आंनि उनथिं नाहर हनै स्कुलनि स्टुडेन्टफ्रा माने दाखोर दाला खनगासिनो दं साफा खालामगासिनो दङ नाहर हनै जों दा सानद्रुप जंखाराव एसे हाबफैदों लोगोफोर खाथियाव फैनानै खाथि जाखायो नालाय बेनिफ्राय मा मोनो एसे लानानै थांगोन दा दखानखौबो नोंथांमोननो आं दिन्थिगोन नै नाहर लोगोफोर नै भुटिया स्टुडेन्टफ्रा माने साफा खालामगासिनो दङ दाखोर दाला प्लास्टिक बायदिसिना खनथुमगासिनो दं जोंखौ नुनानै बिसोरबो बिराद फुरथि बेनिफ्राय जोंजों हाय होनजोब्बाय लोगोफोर नै बथल बायदिसिना खनथुमगासिनो दं गथ'फ्रा गासिबो माने बे टाउनावनो गासिबो स्टुडेन्टफोरखौ साफा खालामनो लानानै फैजोबदों नै लोगोफोर जि अन्थाव जों साफा खालामफुनाय समावनो जों लोगो मोनफैबाय माने सानद्रुप जंखारा जोंनि तामुलपुरनिफ्राय गोजान जाया जों बेलासियाव स्कुटिफोरजोंनो फैनो हायो नै स्टुडेन्टफ्रा बेबायदिनो सम सम स्टुडेन्टफोरखौबो साफा खालामनो होनाय जायो लोगोफोर प्लास्टिक जोंखौ नुनानै बिथांमोनहाबो बिराद मोजां मोनबाय जों भुटानाव हाबफैबाय लोगोफोर एसे नै स्कुलनि गथ'फोर माबानायखौ साफा खालामनायखौ लोगो मोनफैबाय नै जों दा भुटाननि गलिजों हाबबोबाय लोगोफोर जोङो ओरैनो एसे बेरायनानै थांसै भुटानाव फिसा थाबायगासिनो दं नै लोगोफोर जों मेइन टाउन लामाजों हाबफैयालाबानो एसे साइडजोंसो हाबफैदों नै दा जोङो मेइन टाउनखौ मोनफैबाय जेराव माने मेइन टाउनावनो बुद्धिस्ट टेम्पोल दं नैबेनो जाबाय मेइन टाउन सानद्रुप जंखारनि बेनिफ्राय जों बुद्धिस्ट टेम्पोल फारसे आवगायलांगासिनो दं लोगोफोर नैबेनो जाबाय बुद्धिस्ट टेम्पोल लोगोफोर बुद्धिस्टफ्रा नैबेखौ फिदिं प्रार्थना खालामो बेखौ मा बुङो आं मिथिया बेनिफ्राय बिथांमोनहा बेबायदि फिदिं प्रार्थना खालामनायखाय जोंबो खालामफाबाय दा आं बिथांमोननि धोरोमनि सोमोन्दै जेबो मिथिया जानो हागौ बिथांमोना जोंनि बायदि फुल फिथाइ सामथाइ होनानै भगबानखौ फुजा खालामा बिथांमोननि मेइन फुजायानो जानो हागौ बेखौ फिदिं प्रार्थना खालामनाय दा स्कुलनि स्टुडेन्टफोर दंफैयो बिथांमोननिफ्राय आं बे नलेजखौ लागोन आरो नोंथांमोननोबो शेयार खालामहरगोन Firstly, we have to start from here. So, usually our grandparents, they used to do this one because in our in the past, our grandparents and our Samdrup and our religious person, they created this one to help our people. So here, when older people, they have to pray, right? So whenever they want to pray and they will just put it like that. Here, this one we have to do in clockwise direction because here these are the wordings. So if we do an anti-clockwise, it's not that much helpful and it's not that much good also. So here when we do like that and we have to go like that and round here. So but here the wordings it says Om Mani Padme Hum. Something is there writing? Yes, This alphabet? here. Om Mani Padme Hum. This is our alphabet, Jongkhar alphabet, but not all are Jongkhar alphabet, but ये ओम है Om nahi hai. Om hai. So another Oma. M Ma hai. Om. Then Om Ma Ni Padme Hum. It is written here in Jongkhar, but this one I guess it's from a Sanskrit or like that. I don't remember this one. I only know this much. What letter is this? Tara. Bhutanese letter. Yeah. This one. Alphabet. Our Buddhist alphabet is Ka Kha Ga Nga
So this one is Om Mani Padme Hum, but not all the alphabet are present here, but only few. Om Mani Padme Hum is our what line? Just kidding. This letter is Bhutanese letter. This one is a Buddhist letter, but not this one. This is Sanskrit. Sanskrit. Yes. Is this Sanskrit also? This one is Sanskrit, but this is not one Sanskrit. This is our Buddhist letter. Our Buddhist alphabet. So this one is called Om Mani Padme Hum. This one is Bhutanese alphabet. Yes. This one is called only this much is on our alphabet. So this one is Dingbo. Narrow. Very narrow. So this one is it symbolizes Ma. Kind of this one. Ma. Ma. This is like this is Sanskrit. This is not Sanskrit. This is our Buddhist Buddhist alphabet. alphabet. This is Sanskrit. This one Sanskrit. This is a Buddhist letter. So here we have ka kha ga nga cha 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 nya ta tha da na pa pa ba ma, and ongoing here we have this kind of is our Buddhist letter. Yeah, it is Sanskrit, but we don't learn Sanskrit, so that's why. Just you mentioned that ka. Ka kha ga nga, same like A B C D. Ka kha ga nga A B C D. Ka ye Buddhist Buddhist alphabet. Buddhist alphabet. Ka selje sumchu. We have this in Sanskrit and Hindi. This Kalkaganga. We also have this in Hindi and Sanskrit. Sanskrit maybe in Sanskrit also. This one is Ma. This here, I think this represents Ma, and I think this represents Nagi Kuni. Amani, Omani, Padme Hum. We have 30 alphabet in Jongkhar. Selje sumchu, and in Buddhist we said not, and Jongkhar alphabet we said selje sumchu. In total we have 30 alphabet. 30 alphabet. Yes. And this one is the last one. So do we have to change this? Like while rolling this, we have to change. Yes, we have to change Om Mani Padme Hum, right? So some will do Om Ahum Baza Guru Pema Sino, and some will chant Om Mani Padme Hum. Like without chanting, we can't do it. We can do it, but Not that helpful, right? not that much helpful. But if we do that much Om Ahum Baza Guru Pema Sino, Om Mani Padme Hum, it is Vowel much helpful. is there vowel in consonant alphabet in Bhutanese? Buddhist? Vowel or alphabet? Here vowel itself is an Oman Kahaganga itself is the Jongkhar alphabet. So I think there is no vowel sound like that. And here same like ABCD we call an A, right? So A. So here we have a Ka, so we call it the Ka, and it is same like English alphabet ABCD also. But in English we have only 26 letters, right? Yes. But in our Bhutan and Buddhist alphabet we have 30. 30 alphabets. Yes, 30 alphabets. Okay. मुझे हिंदी अच्छे से नहीं आते पर ऐसे घुमा What? when we Rounding it. yeah when we are trying to round this one we are just assume that since these letters you can see this Om Mani Padme Hum, since it is written in this wheel, if we spin it we are basically chanting the like this mantra, because Om Mani Padme Hum is like a mantra, like mantra. Om Mani Mantra, like, Mantra. Yeah, mantra. Mantra. Yes, it is like a mantra. I think it's probably for changes. I don't know what you see. Mantra is this right written here, huh? Like you have mantras in Hindu, right? Hinduism. Hinduism And similar mantra. to that, we also have mantra. This Om Mani Padme Hum, then we have Om Ahum Baza Guru Pema Sino, like Guru Rinpoche. Guru Rinpoche. That means in English. Guru Rinpoche, like born? No. Meaning? No, he's from Lotus. What do you say now? Whatever is written here. I don't really remember, but in our language we call it Guru Rinpoche. Om Mani Padme Hum is for, I think it's same. They say Om Ahum Baza Guru Pema Siddhi is, no, I mean, so Om Mani Padme Hum, Om Mani Padme Hum is for Chinese, Om Ahum Baza Guru Pema Siddhi. Siddhi Hum is for Guru Rinpoche, and then we have Om Tare, Tutare, Ture Soha, which is for Tara, and we have many more. And we also have for Lord Buddha. Lord Buddha, you know Lord Buddha, right? Lord Buddha. Yes, we also something like that. We have many mantras, and this is one of the mantras. Three rounds. Because 3 rounds in our religion, 3 rounds means Kencho Sun, like God. We have
Sangye, Che, and Geten. So basically, 3 rounds. We say Kincho Sum, Sangye, Che, and Geten. So that's why we do it for minimum of 3 rounds. And here अच्छा Sangye Melas. और हिंदू या कोई क्रिश्चियन सब लोग मतलब घूम सकते हैं यहाँ पर घूम सकते हैं अच्छा हम लोग जैसे कोई मंत्र नहीं आता फिर भी ये घुमा सकते हैं घुमा सकते हैं आपके पास है ना घुमाने का है अंदर पे है ना क्या बोलते हैं प्रार्थना हाँ आपको मंत्र तो नहीं आता है ना नहीं मंत्र तो नहीं आते पर यहाँ पर आप घुमाने के है ना क्या बोलते हैं you have that mind to walk in this right so that you have the mind to walk around this Samdrup area right that's why at least the mind you have the mind that is causing you to walk around this that itself is good अच्छा ओके कैसे ना We can start from the middle, right? We have to start from. We can, but from below also. ऐसे खच थलाई सुना So, but here, we have to, if you want to start from here, you can start from there, you can start from here, so it will work, but not in the middle and you can go. नैबेखौ जोङो फैनानै फिदिंफैयो नाथाय बिनि मिनिंखौ जों जेबो मिथियामोन बेखौ जों दा बे स्कुलनि गथ'फोरनिफ्राय जों मिथिनानै लाबाय माने नैबेखौ नैबेफोरनिफ्राय नैबे खथायाव मोनथाम दङ ना बे खथायाव मोनसे मोननै मोनथाम बेनिफ्राय नैबे मोनसेनिफ्रायसो फिदिंनायखौ स्टार्ट खालामनांगौ बेबो ओरै उल्था फिदिंनो मोना ओरै फिदिंनांगौ ओरैनिफ्राय फिदिंलांनांगोन माने बे खथायाव मोनथाम थानायनिफ्राय माने नैबेनिफ्राय स्टार्ट खालामनांगोन ओमफ्राय बेवहाय लिरनाय दङनो ओम मनि पे मे हु बेयो गावसिनि भुटानिस संस्कृतनि आखर होनदोंमोन नामाथाय संस्कृतनिबो दं गावसिनिबो दं संस्कृतनिबो दं गावसिनि माबाबो दं आरो भुटानिस आखरबो दं बेवहाय ओम मनि पे मे हु बेयो बेवहाय लिरनाय दं बे मन्त्रखौ बुङै बुङैसो फिदिंनांगौ नङाब्ला जेबो माबाया जाया जाहैदों माने जेबो मिनिंलेस आरो बेखौ फिदिंबाबो जों फैयो नाथाय फिदिंबानो जायो सानो नाथाय दा बिसोरो जोंनो फोरोंलांबाय माने फिदिंबाबो बारा माबा जाया आरो हेल्पफुल नङा जेबो माबा जाया जाहैदों ओमफ्राय बेखौ ओरै माने गिदिंबाथाय खनथाम गिदिंनांगौ बेनिफ्राय दा आं बे खोथाखौनो बिराद मिथिनो लुबैयोमोन सोरनावबा सोंनो मिथिनानै लानो होननानै सानोमोन नाथाय दिनै थागथि फैनायजों माने स्कुलनि गथ'फोर बेवहाय साफाय अभियानाव फैदों साफा खालामनो फैदों बिसोरखौ लोगो मोननानै बिथांमोननिफ्राय जों जथेस्थ' खोथा मिथिनानै लाबाय बुजिनानै लाबाय दा जों मिथिबाय नैबे फार्स्ट मोनसे मोननै मोनथाम माबा दङ नालाय बे मोनसे खथासेयाव बेनिफ्राय नैबेनिफ्राय स्टार्ट खालामनांगौ फिदिंनायखौ बेनिफ्राय ओरै उल्था आगसिथिंजाय फिदिंनो मोना आरो गिदिंनायाबो ओरै आगदानिफ्राय गिदिंनांगौ आरो हायोबा खनथाम गिदिंनांगौ लोगोफोर आं दिनै बिनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो मोननानै जोबोद गोजोनबाय बेनिफ्राय आङो दा गासिबखौबो जोङो माने खनसेयानो जायाखै गिदिंनाया दा जोङो ओरै फैनानै जों खनथाम गिदिंलांसै जोंबो बेनिफ्राय नोंथांमोननो आं गासैबो आरोबाव मा मिथिनो गोनां दं आं दिनै मिथिहोनो नाजागोन लोगोफोर दा नायलांबाय थादो नै आं फिदिंलांबावसै लोगोफोर दिनैसो आं बे बुद्धिस्टफोरनि मन्दिरखौ मानि थाखाय बिदि फिदिङो बेखौ मिनिंखौ मिथियामोन नाथाय आं दिनै सोंनो मोननानै मिथिबाय आरो बिराद मोजां मोनबाय माबायदि फिदिंनांगौ आरो मानि थाखाय आरो मा मिनिं बेखौ आं गासिबो मिथिजोब्बाय दिनै बेनिफ्राय नोंथांमोनहाबो मालाबा फैयोब्ला बेबायदिनो जों खालामनाय बायदि खालामफैदो बेनिफ्राय जों दा थांनोसै लोगोफोर जोंना हनै माबा माबि बायनो थांलायबाय दखानाव नोंथांमोननो आं दिन्थिहैनि माबा दखानाव मा बिबा बायनो हाबफैलायबाय बिस्रा वो वाला नहीं है भैया ऊपर जूता वाला
ब्लू वाला The second. और मिल जाएगा, सेम मिलेगा। अलग फ्लेवर वाला नहीं है देखो अलग जी। मानी बियो लेमन लेमन बेलेगावबो नागिरना मोनो बाव मोनाबा बेलेगावबो जेरावबो लाजोबो अपराजितानाबा साबसिन जायोमोन आरो नैबे खाथियावबो दङ मोनसे सोंनायनो कितना प्राइस है 260 का 260 लोगोफोर नैबे दिब्बा फिसाया माने बियो सेम्पु बियो थाइलेण्डनिफ्राय ना बहानिफ्रायबा सफैयो ना बेनिफ्राय बियो नारेंनि बेनिफ्राय अपराजितानिबो थायो थालिर फिथाइनिबो थायो बिदिनो बेलेग बेलेग गोबां रोखोमनि मोनो आरो तो यही ले लेना सेम्पु बायदों नै गिदिरनो मोजां मोजां माबा मोनो प्लेट काप सिखाथ' नांगौमोन दाबा लानो ला मोनसे बैयाव बै मोनसेयाव खिन्थु एसे खमसिन मोनो दंखायो माथो बोरो थाखानानैनो दंखायो बिदिनो लादों माबायावबो डिमापुरावबो बिराद मोजां मोजां बुस्थु मोनो लोगोफोर बे जाबाय भुटान लोगोफोर बेयावनो जों सम सम बेरायनो फैयो सम मोनबाथाय नाय जों दा एसे फ्रुटि लोंलांसै मानोना दासो ओंखाम जाखानानै फैखादोंमोन ओंखायनो जों जेबो जाला लोगोफोर फ्रुटि लोंनानै थांसै लोगोफोर जों दा भुटाननिफ्राय ओंखारबोफिनबाय बेनिफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनो ना मोना अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो मोजां मोनदोंब्ला आरो गोदानै आंनि चेनेलाव फैदोंब्ला नोंथांमोनहा शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै आंनि दावगानायाव थोजासे मदद होदो थेंक इउ